खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय। दिनैनि भिडिअ जाहैबाय खटकानि सायाव। नोंथांमोननो थांनाय भिडिअ आं मुरकिनि सोमोन्दै खोन्थाबाय। आं दायो नोंथांमोननो खटकानि सोमोन्दै खोन्थागोन। खटकाया जाबाय मोनब्रै बा बिनि बांसिन स्वरखौ जेब्ला जों मोनसे बेन्दोंआव लानानै स्पिडआव खनो अब्ला जों बेखौ खटका होनना बुङो। खटका आरो मुरकि बे मोननैया अनलि स्वरनिल'सो डिफारेन्स। जेनेबा जों मुरकियाव मोनबाय मोनथाम स्वर, जों दायो खटकायाव मोनगोन मोनब्रै बा मोनब्रैनि बांसिन। मोनब्रै स्वरनि बांसिन स्वरखौ जेब्ला जोङो गलाय खालामनानै मोनसे बेन्दोंआव दोननानै स्पिडआव खनगोन अब्ला जों बेखौ मा बुंगोन? खटका होनना बुंगोन। दायो आं नोंथांमोननो खटकानि मोनसे अलंकार खोन्थागोन। मोनफा मोनफा अलंकार दङ मोनफ्रोमबो रियाजनि थाखाय। आङो दायो खटकानि अलंकार नोंथांमोननो खोन्थागोन। स्क्रिनाव नोंथांमोननो आं लिरनानै होगोन। नोंथांमोना बेखौ लिरना लानानै प्रेक्टिस खालामबानो जाबाय। खटकानिबो रोजाबनाय मोनसे स्टाइल दङ, बेखौबो नोंथांमोननो खोन्थागोन। दायो नोंथांमोना नायलांदो, आं खोन्थानोसै अलंकारखौ। अलंकारा जाबाय सिम्पल। सा रे सा नि सा रे ग रे सा रे ग म ग रे ग म प म ग म प द प म प ध नि ध प ध नि सा नि सा नि ध नि सा रे सा नि सा। ओके, सा रे सा नि सा नि सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा नि सा। बे जाबाय अलंकार। जों बेखौ खटकानि प्रेक्टिसआव बोरै खालामनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। सा सा रे सा नि सा। ओके, माने साखौ दसे हमथानांगोन। सा रे सा नि सा, सा रे सा नि सा, रे ग रे सा रे ग म ग रे ग म प म ग म प ध प म प ध नि ध प ध नि सा नि ध नि सा रे सा नि सा, सा रे सा नि सा नि सा नि ध नि ध नि ध प ध प ध प म प म ग म ग म ग रे ग रे सा रे सा नि सा। बे जाबाय मोनसे अलंकार। ओके, खटकानि खननाय स्टाइल। दा आं नोंथांमोननो खोन्थानोसै आरो खेबसेबाव बेनि मोनसे गुबुन मोनसे स्टाइल। अके, सा अनलि सा बुंगोन जों दायो। सा रे ग म प ध नि सा। खटकायाव माने मोनफ्रोमबो बुस्थुखौ रोखा रोखा स्वर खिथिनांगौ आरो। सा नि ध प म ग रे सा। आरो स्पिड खनोबा सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा। ओके, बिदिनो नोंथांमोना खटकानि प्रेक्टिसखौ खालामनांगोन। आरो खालामदो। दायो आङो मेन बाथ्रायाव फैनोसै। खटका आरो मुरकि बे मोननैखौ लानानै जोंनि माने हिन्दुस्तानी संगीतआव बहुद माने मतभेद, माने बेलेग बेलेग डेफिनेसन होनाय दङ। आं नोंथांमोननो दाखालि मुरकिखौ मानो बिजाबखौ लानानै खोन्थिदों बिनि मोनसे जाहोनखौ आं नोंथांमोननो खोन्थानि। नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामबा बा बायदिसिना गुगोलफोराव नायोब्ला, बिजाबफोराव फरायोब्लाबो खायफा खायफा बिजाबावबाबो मोनथाम स्वरखौ जेब्ला जों स्पिडआव खनो
बेखौ खटकाबो होनना बुङो आरो मुरकिबो होनना बुङो आरो मोनब्रै बा मोनब्रैनि बांसिन सर्टखौ जोङो जेब्ला स्पिडआव खनो बेखौ खटकाबो होनना बुङो मुरकिबो होनना बुङो। अब्ला आं दायो बिनि सलुसनखौ नोंथांमोननो खोन्थागोन। आङो जोंनि गुरुजि बिथांनियाव सोंहरदोंमोन, रायलायदोंमोन, सार माथो खटकाखौ बोरै मोन्दों मुरकिखौ बोरै मोन्दों होननानै। मोननैबो डिफिनेसना बायदिसिना बिजाबाव बे बिजाबाव बेलेग दङ बे बिजाबाव बेलेग दङ होननानै। अब्ला गुरुजिया मोनसे बाथ्रा बुंदों मा, खटका आरो मुरकिया स्वरनि डिफारेन्स दङबाबो नोंनि रोजाबनाय खननाय प्रेक्टिस खालामनायनि स्टाइला आलादा जायो। मुरकि माने जाबाय नोङो लाइटआव खननांगोन, लाइट। सापज आं बेखौ नाय, दा नोंथांमोननो खोन्थाबाय मोनसे अलंकार आङो खटकानि थाखाय। आं नोंथांमोननो खोन्थादों मा, सा रे सा नि सा। अके, जों बेखौ जुदि आं मुरकि हिसाबै बाहायोबा सा सा रे सा नि सा बेखौ खननांगोन, सा रे सा नि सा रे सा नि सा सा रे सा नि सा सा। अब्ला बे मुरकि जाहैबाय। सा रे गा मा पा दा नि सा सा नि दा पा मा गा रे सा। अब्ला जों बेखौ जुदि लाइट खनोब्ला बे मुरकि जाहैबाय। आरो जुदि जोङो दाखालि नोंखौ बुंनाय जिथु मुरकिनि प्रेक्टिस, सा रे गा रे गा मा पा दा पा दा नि सा नि सा रे सा नि सा नि दा नि दा पा दा पा मा गा मा गा रे सा रे सा। बेखौ बुंदोंमोन। बेखौ जुदि जों खटका हिसाबै नायोबा नाय, माने एसे राफ। मुरकियाव जों मा खालामोमोन, सा रे गा रे गा मा पा दा पा दा नि सा नि सा रे सा बिदि जों आराम खनोमोन। जों खटकानि प्रेक्टिसाव जों बेखौ जुदि सुरखौ बाहायोब्ला सा सा रे गा रे गा मा पा दा पा दा नि सा नि सा रे सा नि सा नि दा नि दा पा दा पा गा मा गा रे सा रे सा। एसे जर होनाय जायो खटकायाव। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै खटका आरो मुरकि बे मोननैखौ सोलोंनो हाबाय आरो बुजि मोनबाय। आरो नोंथांमोना एसे माबाफोर डाउट दङब्ला आंखौ कमेन्टआव सोंहरजागोन। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै। गोजोन्थों, थेंक इउ।